Hi logoफोर, welcome back to my family blog YouTube channel. दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायनानै होदो। नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो। आंनि भिडिअफोरखौबो गोदान आपडेट मोननो थाखाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव ना मा बुङो लोगोफोर। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जायफोरा आंनि सावनाय दाउ एवनाय जानोसै नै लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि अमा सावनायखौ दुन्दिया बानलु गोथां सामब्राम हानानै सेफ्लेनानै जों जि गोथाव जालाबायनोसै आरोना लोगोफोर। नोंसोरो लुगैनाङा दे अमा सावनायखौ दाउ सावनायखौ आरो एवनायबो लोगोसे आलुजों अमा संनायबो ओमफ्राय फ्रि जानो लुगैना दे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। फोरखौ खिथिस्लाबनो हायाबाबो संनाय खावनाय सावनाय एवनायफोरखौनो नायलांबाय थादो। ओमफ्राय जानायफोरखौ खिथिस्लाबनोबो हाया जानो हागौ, हरबो जाबाय नालाय मोनायावसो ब्लगिं लानाय जाबाय अमा सावनाय माबा सावनायखौ। ओमफ्राय जानायखौ नुबाथ' आरो बांसिन लुगैगोन नालाय जानायखौ खिथिस्लाबलायला आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंबो जानायावनो एसे बेस्थ' जाखासिगोन नालाय।